কারণ এগুলো তো আমরা তো সাহায্য দিছি পোলা পুরা সরকারিভাবে ফাইজা যত লোক ফাইজা বেড়াইনা থাকতে মিটিং সবাই এটা মেয়ে থাং বেড়াইনাनै नाबुहर थां थांमाने कयदिन का थांमाने 3 सप्ताह का Jauh balai hakam sak semua nor kaya ha. Hai ko. Jauh balai hakam sak ha. Jauh balai buka kamera. Rom demo. Par. Sini boleh kita. बेलाय न दुःखजनक घटना बेलाय माने एकदम खायरमा सिंसा मिया जीवननि मोटामुटी 12 टन समयं खना मानिक बाजाराव म दुयक लगै जेराय मांनै एकदम उसंचानि याख्रै थांखा मिया खानामान लगे न एकदम बखा चिनि खामजा चिनि केबिनेट मिया सिद्धांत नाखा जे चिनि सरकारनि पक्षे हইতে जों बरंनो दुटा फेमिलि न 4 लाख खायै जों बंनो सरकारि साहाय्य रेनाय हनै चिनि लगे दङ एडिशनल डीएम एसडीएम डीसीएम एसडीपीओ जत चिनि प्रशासनिक जे खानावै जों तिनि खाफंबै फायका बखामानि माया हायबुनो एक्सीडेंट न बखा खामजाक ब्रंनि हायनो जों बंनि लगे दङ ते बसकां बतंनाय उप्लाव बतंनाय बंनि जे जों नांमानि जों बंनो सुबिदा देनाय गाय ते जों लेकाइसा फेमिलि बो थानाय दिनि उजां फायगासिनो मानिक बाजाराव म बखा जों खामजाक बर' खायनो बेलाय दुख गठन